যেতিয়ালৈকে জুবিনদাৰ মৃত্যুৰ মেইন আৰোপীক শাস্তি দিয়া নহ'ব, ফাঁচি দিয়া নহ'ব, তেতিয়ালৈকে এই অসমখন শান্তি নহ'ব। অসমখনক শান্তি ঘূৰাই নাহিব, অসমখন জুই জ্বলি থাকিব। ঠিক তেনেকুৱাই যোৱাকালি যেতিয়া গুৱাহাটী কাৰাগাৰৰ পৰা বাক্সা কাৰাগাৰলৈকে এই 5জন আৰোপীক নিয়া হৈছিল, সেই সময়ত গোটেই ৰাইজে ওলাই পেলাই যেনেকৈ ভয়ংকৰ পৰিৱেশ সৃষ্টি কৰিছিল, এই পৰিৱেশটো আপোনালোকে নিজ চকুৰে দেখা পাইছে আৰু এতিয়াও অলপ চাই লওক। লাগে ইয়াত উলিয়াই দিয়ক না, আমি মালিচ দিম নহয়, ইমান ধুনীয়াকৈ মালিচ দিম নহয়, তাৰ চব দেহাৰ বিষ নহয় যাব। नुबाय लोगोफोर, गिख्रंथाव परिबेस, रायजो राजाया पुलिसनि गारिखौ सावबाय। लोगोफोर, जेब्लासिम जुबिन गार्गखौ बुथारनाय दायनिगिरिखौ हमनानै साजा होनो हाया, अब्लासिम आसामाव अर जोंगोन नामा? मैया बाक्सा जिल्लायाव बे साबा दायनिगिरिखौ जेब्ला हमनानै माने बाक्सानि कारागाराव दोनहैनो लांदोंमोन, बै समाव रायजो राजाया माबायदि दावराव दावसि खालामदोंमोन, माबायदि हुलुस्थुल घटना खालामदोंमोन। हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन। नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव आरोबाव गोसो गोथारजों खेबसे बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं, आंबो दासान्दि मोजाङैनो दं। लोगोफोर नोंथांमोनहा नुबायना, मैया जेब्ला गुवाहाटीनिफ्राय माबायाव लांगासिनो दंमोन, बाक्सानि कारागाराव, बे जुबिन गार्गखौ बुथारनाय साबा दायनिगिरिखौ, बे समाव रायजो राजानि माबायदि हुलुस्थुल खालामदोंमोन, बेनिफ्राय नोंथांमोनहा मिथिनो मोनो, जों बयबो मिथिनो मोनो, रायजो राजानि गोसोआव दिनैसिमबो जुबिन गार्गनि थैनायनि थाखाय बेसेबां दुखु, बेसेबां माने रागा दिनैसिमबो दङ। बेनिफ्राय साननैसोल' सिगां मुख'लि खालामनाय, अपेनिं खालामनाय बै कारागाराव मानि थाखाय दोनहैनो थाखाय बे कारागाराव लांदोंमोन, गुवाहाटीयाव मानि थाखाय दोननाय जायाखैमोन, बेबो मोनसे गिदिर सोंलु। बेनिफ्राय जेब्ला बे साबा दायनिगिरिखौ बै कारागाराव दोननायनिफ्राय रायजो राजाया होबथानो हायाखै, अब्ला बांसिननिफ्राय बांसिन माने रायजो राजाया आरोबाव हुलुस्थुल बांसिन खालामदोंमोन, दावराव दावसि बांसिन खालामदोंमोन। बेनिफ्राय बे पुलिस प्रसासनाबो बिसोरखौ माने बांसिननिफ्राय बांसिन होबथानो सेस्था खालामदोंमोन। बेवहाय गोबां गाज्रि परिस्थिति जादोंमोन। बेवहाय रायजो राजाया पुलिस प्रसासननि सायाव अन्थाइ खुबैदोंमोन, बायदिसिना खालामदोंमोन, पुलिस प्रसासननि गारि सावदोंमोन, गोबां पुलिस कर्मिफ्राबो अन्थाइ नांजानानै खुनि जादोंमोन, बेवहाय लाठि चार्ज होनो गोनां जादोंमोन रायजो राजाखौ। बिनिफ्राय रायजो राजायाबो सोरबा सोरबा गोब्राबै माने जखम जादोंमोन। बेनिफ्राय बे परिस्थितिखौ एसे कन्ट्रलाव लाबोनो थाखाय पुलिस प्रसासना रायजो राजानि सायाव लाठि चार्ज खालामनो गोनां जादोंमोन। बेनिफ्राय सैन्यआव गुलि गावनो गोनां जादोंमोन। बेवहाय गोबां रायजो राजाफ्राबो माने आघात जानो गोनां जादोंमोन। सोरबा सोरबा गोब्राब जखम जानानै दं। दा बिथांमोनखौ दा मेडिकेलाव सिकित्सा होगासिनो दङ, जायफोर माने बेयाव माने आघात जादोंमोन। दा बेबायदिनो गोबां माने दुंहाव थासारि मैयानि बेलायाव आरो दिनैसिमबो। बेनिफ्राय आं सानो आसामाव जेब्लासिम जुबिन गार्गखौ बुथारनायनि दायनिगिरिफोरखौ हमनो हाया, अब्लासिम आसामाव अर जोंबाय थागोन नामा? आसामनि गासैबो परिबेसानो सोलायसिगोन नामा? पलिटिक्सनिफ्राय लानानै गासिबो माबायानो सोलायजोबसिगोन नामा होननानै आं सानो। मानोना जिबायदि परिबेसखौ दा नुगासिनो दङ, जुबिन गार्ग बिथांखौ मोजां मोनग्रा जुबिन गार्गखौ बे आसामनि मानसिफ्रा बेसेबां मोजां मोनोमोन, बेसेबां अनसायोमोन, जुबिन गार्गआ बयनिबो थाखाय बेसेबां आंगोमोन, बेखौ दा बे जुबिन गार्गनि थैनायनिफ्राय दा प्रमान मोनबाय। आरो
आरो बिनिफ्राय जुबिन गार्गनि थैनायनि दुखुनि अरा दिनैसिमबो गोमोराखै आरो आं सानो बे आसामाव जेब्लासिम माने दायनिगिरिखौ हमनो हाया अब्लासिम जोंबाय थागोन होननानै। दा आं बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर। दा बिनिफ्राय गोदान गोदान खोथा घटना आपडेट माने जों मोनबाय थागोन। बेनिफ्राय आं दा बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय। बाय बाय।